Mr. Pikun Bromo Fungka Bsumutari. Daniel next dongbawo जोंहा Raja Bsumutari Buhurfar UPPL निफ्राय Zona Islari Buhurfar UPPL निफ्राय Yotas Bsumutari Sirangdor BTC biabaव मोनसे समाव BJP दोला गैयामोन दिनै नोंथांमोननि गोख्रों नाजानायाव बाहाय दोलोनि कर्मीफ्रा बांबोनो हमदों दिनैबो बाहाय दरखार हाबाफारिया सोलिदों दा माबायदि फिल खालामो सार नोंथाङा जोंनि ज्येष्ठ नेता हिसाबै गिबियाव नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय एक्चुअली नंगौ खोथाया सैथो खिन्थु दा आं नुनो मोनदों खालि चिरां दुवारगुरिल' नङा सारा BTC आवनो मोनफ्रोमबो जिल्लायाव गोबां मानसिफ्रा BJP आव जयनिं जागासिनो जयनिं जानायनि खारना बेनो जाहैबाय BJP सरकार जोंहा नरेन्द्र मदि दाङ'रिया आरो जा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननाया जोबोद मोजां जादों मानो होनोब्ला स्पेशली ट्राइबेल हारिखौ बिराद गोजौआव थिखांनानै BJP सरकारा दिनैहाय जोंखौ जायगा होदों आरो बाथ्राया जाहैबाय गोदो 60 बोसोर कंग्रेसआ सासन खालामदोंमोन बे सासन खालामनायाव बिथांमोना जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय जेबो सिन्था खालामाखैमोन आरो जेबो हाबा मावनानै होआखैमोन नाथाय बै समाव कंग्रेसआ 60 बोसोर सासन खालामदोंमोन अब्ला हयथ' प्राइम मिनिस्टारा फैनायनि रेकर्डआनो माने खेबथाम खेबब्रैल' होनदां दा जोंनि नरेन्द्र मदि सारा ट्राइबेलफोरखौ एबा आसामखौ नर्थ इस्टआव फैनाया 51 टाइम्स जाबाय 51 बार जाबाय खिन्थु बिथाङा बे 51 बारखौ ओरैनो फैयाखै ट्राइबेलफोरनि माबा मोनसे मोजां खामानि मावना होलांनो थाखायसो बिथाङा बेयाव फैनाय जादों बिथाङा गिबिसिनावनो जोंना NDB-नि एबसुनि सक्ति खालामनानै होदों सान्ति सक्ति BTR 27 जानुवारियाव बेखौबो जोंनि मानाव BJP सरकारानो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो अमित शाह दाङ'रिया नरेन्द्र मदि दाङ'रियानि नाजानायाव दिनैहाय बे सान्ति सक्तिया जानानै थांदों आरो बेनिफ्राय नागालेण्डआवबो बिथाङा जोंनि BJP सरकारा NSCNफोरजों नागा सक्ति खालामदों सान्ति सक्ति खालामदों मोनफा मोनफा बिनि उनाव आरो कार्बि आंलंखौबो जोंनि BJP सरकारा सान्ति सक्ति खालामना होबावदों अब्ला ट्राइबेलफोरा मानो मोजां मोना जानो स्पेशली ट्राइबेलखौनो बुंनांगोन जोङो दिनै जा हाबदोंबा बर'फ्रानो जादों आरो सारा आसामावनो बा सारा नर्थ इस्टआवनो गासिबो BJP जोबखा क'क्राझारखौबो BTC-खौथ' BJP नङा होननो हाया UPPL-जों अलरेडि बेलेन्सखा नङा होमबा अब्ला आरो गोबां डेभेलपमेन्ट BJP-आ खालामदों बेखौ हयथ' आं बुंलायनाङा नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै मिथिखायो आंनिफ्राय बांसिन बाथ्राया बेनो फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय सार माबायदि BJP-आ साखाफारा जाखो आं बेखौ बांद्राय बुंथ'नो हाया माने आं बांद्राय गोजौनि लिडार नङाथ' एसे गाहाय लेभेलनिसो आरो बेखौ गोजौ लेभेलाव मा सानलायदों मादों हयथ' जोंहा UPPL आरो GSP लोगो मित्रजोत दं जाहैबाय हयथ' बेखौ गोजौआव माबा मोनसे डिसिसन लानानै बेखौ फाइनाल खालामगोन टाइमाबो जाथ'खायाखै फैगौ 17 तारिखआव ग्रिन फिल्डआवहाय 1 लाख गेदारिं BJP-आ अर्गानाइज खालामगासिनो दङ आदसा बेयो एक्सुवेलि आं एसे सिगाङावसो बे मिटिंखौ आं खालामनानै फैदों खोथाया सैथोमोन जोङो गेदारिं खालामनो नागिरदोंमोन नाथाय बाथ्राया ओइदिनखालि ओरैबायदि बोथोरनि आबहावाया बिराद गाज्रि आरो जोंना मानाव गेदेर जोंना आसामनि CM सारा अलरेडि डिक्लेयारखौनो होखाबाय 20 तारिखजों स्कुलफोरखौ एलार्ट जानो थाखाय गथ' गथायफोरखौ मानो होनबा बोथोरा बिराद गाज्रि जायख्लं फैगोन जायख्लङा साइक्ल'न होनो बार मोदाय होनो बर'नि बार मोदाय फैगोन जाहैबाय ओंखायनो बे बार मोदायनि थाखायनो बेखौ जों पस्टपन खालामथ'नाय जाबाय चिरां दुवार SD मर्चानि बानजायनायाव गोदानै जयनिं
लानाय हाबाफारि दंमोन रुनिकाटानि मोनसे सिङाव थानाय हिरिम्बा हल होननायाव बे जयनिं हाबाफारियाव जोंहा गासै 100 जननि बारा जों जयनिं खालामनो हादों नाथाय बुरजा जानांगौमोन माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोना फैथ'वाखै उनाव फैबावगोन दिनै बे जयनिं लानाय हाबाफारियाव जोंहा मोजां जानानै थांबाय बेखौ आं बुंथिबाय बेवहाय मेक्सिमाम BPF-निफ्राय फैनाय जादों ओमफ्राय UPPL-निफ्राय फैनाय जादों ओमफ्राय माखासे जोंहा कंग्रेसनिफ्रायबो फैनाय जादों बेयाव मोनसे समावहाय BJP-आ बे चिरां दराव सासेबो गैयामोनब्ला नोंथांमोननि दैदेननायाव बाहाय सासे सानै बिदिनो बाराय दिनै बांबोगासिनो दङ माबायदि रेसपन्स मोनदों नोंथांमोना नंगौ मोनसे समाव भारतीय जनता पार्टी एबा BJP होनोब्ला जोंनि चिरां दुवाराव साबैसेबो गैयामोन नाथाय दिनैहाय माखासे जों भारतीय जनता पार्टीयाव हाबनाय लोगो लोगो जोंनि माखासे मावनाय आदर्श नेमखान्थिखौ मोजां मोननानै दिनैहाय जोंजों लोब लोब मानसिफोरा फैनो आखायाव लाबाय थादों आरो फैबाय थादों आरो जयनिंबो जाबाय थादों जोंजों मानो होनोबा जों भारतीय जनता पार्टीया मोनसे आदर्श नेम निथिजों सोलिग्रा मोनसे पार्टी बेवहाय सोरबा गोजौ सोरबा गाहाय सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा दैखांनाय बेयाव जों बिदि साना माने जों बयखौबो समान सानो इयुनावबो जोङो भारतीय जनता पार्टीयाव थानानै जोङो मोजां मोनसे जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जों सिमां नुदों बे हिसाबै जोंनि खामानि मावनायखौ नुनानै भारतीय जनता पार्टीयाव गोबां मानसिफ्रा हाबफैबाय थानायखौ जों मोन्दों आरो जोंहा चिरां दुवार हिसाबै BJP होनोब्ला जोंहा माखासे गोबां मर्चाफोर थायो जेरै 7टा मर्चा जायो जेरै पेरेन्टस बडि जुब मर्चा महिला मर्चा SC मर्चा SD मर्चा बे मर्चानि गेजेरजोंनो जोङो गोबां मा मावनांगौ जों बेफोरखौ मावनाय जायो माखासे BJP-नि खामानि मावनायखौ बिदियावनो माने आन्दाज मोनस्लाबा आरो माब्ला जौगाहैगोन मानो होनबा बेहाय गोबां दासाफोर दङ खामानि मावग्रा बे हिसाबै जोङो चिरां दुवारखौ जोङो मजबुत खालामनो हादों नंगौ सियर फैगौ इलेक्शनाव जों 2025आव जों जोंनिफ्राय जेरैब्लाबो केन्डिडेट होगोन आरो बेवहाय जोंहा देरहानाया रोखा जासिगोन जों बेखौ नुहुरखाबाय मानो होनोबा थांनाय BTC इलेक्शननि जेनाखि चिरां दुवाराव जोङो माखासे गेलेलांनाय रन्जित बसुमतारी फेरेंगा होनो जायखौ बिनि गेलेनायाव जोङो टटेल बर' 53,000 बिनि एसे बारा टटेल भट जादोंमोन बेवहाय जोंहा बर' भट हिसाबै 26नि एसे बारामोन ओमफ्राय बाद बाखिया नन बर'नि भटमोन दिनै नन बर'नि भटआ दिनै BJP-आव भट होनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय ओमफ्राय बे बर' भटखौ जोङो दिनैहाय साननानै नायोबा UPPL-आबो माखासे लागोन BPP-आबो माखासे लागोन आरो BJP हिसाबै जों माखासे लागोन बे हिसाबै बिसोरो बर'नि भटखौ सेरखाय बेरखाय जानायाव बिथांमोना देरहानो हानाय नङा बेखौ जों नुहुरबाय आरो फैगौ 17 तारिखआव क'क्राझाराव BJP-नि जनसम्पर्क गिदिर मिटिं दङ चिरां दुवारनिफ्रायबो बाहागो लागोन नंगौ जों बाहाय बाहागो लागोन मानो होनबा भारतीय जनता पार्टीया मोनफ्रोमबो प्रग्रामावनो जोङो चिरां दुवारनिफ्राय जोङो बाहागो लाहैफाबाय थादों आरो जोंखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरो बेनि थाखायनो जों जयनिं प्रग्रामाव बाहागो लायो मोनफ्रोम प्रग्रामाव नंगौ आङो UPPL-नि थाखायहाय मैखोमै खामानि मावबोनाय मानसि बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिन्थिजोबगौ थांनाय BTC-नि बिसायख'थियावबो आङो UPPL-जोंहाय थाफानानै खामानि मावबोदों आरो आंहा फुरा मोदोमै देहायै बिथांमोनखौ देरहाहोनायाव आंहा गेदेर कन्ट्रिबिउसन दङ आं बेखौ बुंनो हायो खिन्थु आं दिनैहाय BJP-आवहाय जयनिं जानायनि खारना जाहैबाय BJP-नि माखासे निति आदर्श बेखौ मोजां मोननानैहाय आङो बेक्तिगत हिसाबै आं बेवहाय जइन जादों आं रावखौबो दुखु मोननानै आरो गाज्रि मोननानै BJP-आवहाय आङो हाबाखै आङो BJP-आव थानानै बेबायदि खामानि मावनो थाखायहाय साहस दङ खारन थांनाय BTC बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बेबायदि खोथा बुंबोनानैहाय जोङो रायजोफोरखौहाय कनभिन्स खालामबोदोंमोन आरो खावलायबोदोंमोन आरो जोंनि खावलायनाय बायदि गोबां रायजो राजाफ्रा सोलायनानैहाय UPPL-खौ देरहाहोनायावहाय खामानि मावदों आरो भट होदों आरो बिनि गुदिसिनावनो जोङो ओरैबायदि बुंबोनाय जादों जे 17 बोसोरावहाय
BPFआ सरकारनि हाबाफारिखौहाय मावबोबाय आरो बिथांमोना 17 बोसोर सरकार खालामबोखाबाय दा बेयावहाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे 17 बोसोर सरकार सालायखाबाय BPFआ बिथांमोनखौ दोनथ'नानैहाय दानि गोदानै सुक्ति खालामनाय फोरनोहाय जोङो खेबसे सानसोनि दा जोङो ओरैबायदि बुंबोदों जे BPFनिफ्राय साबसिन खामानि मावनो हायोब्ला जोङो UPPL दोलोखौहाय अरायसम जोङो देरहालांहोबाय थागोन आरो जुदि साबसिन खामानि मावनो रोङाब्ला 5 बोसोरावनो जोङो सोलायहोफिननो हायो बेखौ लानानैनो जोंहा मोनसे गोरा साहस दं रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खोथा बुंनो थाखायहाय जे मानोना रायजो राजाफ्रा मिथिगौ बेसेबां खामानि मावनो हादों बेसेबां खामानि मावनो हायाखै बेखायनो फैगौ दिनफ्रावहाय BJPनि जानानैहाय खामानि मावलांनो थाखायहाय जोंहा गोबां अपसन्स दं आरो लामाफोर दङ आं बेखौहाय बुंनो हायो BTCआव 2025आव BJPआ सरकार दागोन होननानै नोंथाङा फोथायो नामा? BJPआ फैगौ 2025आवहाय DTCआवहाय सरकार दागोन ना बेयो रोखा बेखौ जेबो गोनो गोथो गैया खारन BJPआ मोनसे नेशनेल पार्टी बियो जोंनि गाहायाव थानाय पार्टीफोर बायदि खांग्राहां खुग्लुहां बे पार्टी नङा गुबुन पार्टीफ्रा आगानसे थाबायोब्ला BJP पार्टीया 100 आगान थाबायनो हायो सम जायोब्ला बेफोरबायदि रनिखाता ओनसोल बायदियावहाय पार्टीनि बा BJPनि गांसेल' फ्लेग उरहोगोन बेजोंनो मानसिफ्रा दोहौ जागोन